हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ बरायबाय दिनैनि गोदान दिननि आंनि गोदान व्लग भिडिअआव दिनै फर्स्ट कर्सआ जाजेनसै आंना गारिया फिसा फिसा प्रब्लेमखौ इगनर खालामनाङा माने फिसा प्रब्लेम ओंखारनायावनो गारिफोरखौ बानायना लानांगौ नङाबा लास्टआवहाय मोननै मोनथाम ज' जायोबा खेबसेनो बुरजा खरसा थाङो आरो बानायनोबो बुरजा खरसा थांबा प्रब्लेम फैयो आरोना ओंखायनो फिसा प्रब्लेम होनायावनो बानायनांगौ गारिफोरखौ ओरैनोथ' एसे नर्मेलानो प्रब्लेमा नर्मेल माने थावा बारा जायो मायो आरोना माने आरपिएमआ आप डाउन जादों ओमफ्राय बे BS3 गारि ना BS3 आवहाय थ्रटल बडि होदोंमोन ना सिगांहाय BS3 निफ्राय बे थ्रटल बडिखौ दा वास खालामनांगौ आंनि आन्दाजाव मेकानिकआ मा बुङो नायनि स्टार्ट जाबायना आरपिएमआ आप डाउन जायो एखमबा बन्दबो जानो नागिरो आरो बनेट थिखोनानै खिथानि दा प्रब्लेम जाथ'वाखै नै खम जालायबाय नै दसेनो बारा जागोन बेयो नैबेनो बेलाय बारा जाबाय नै खम बारा जायो आरोना बिदिनो नैबेनो बुस्थुआ टटेल बडिया बेयो ओमफ्राय दा बेखौ नैबेखौ खेंनानै वास खालामनांगौ माने एयार इनटेक बिसिबां बार नांगौ एडजास्ट खालामो आरोना बे टटेल बडिया दा बेनि थाखायनो मैला जाबा बियो ब्लक जायो मैला जाखोना गाज्रि जाथारखो गाज्रि जाबाथ' बिराद दाम बियो वास खालामनायसै लांनानै प्लागफोरखौथ' आं माबानानै नायबाय थिगैनो दङ प्लागनि प्रब्लेम नङा दिनै 14 जानुवारि ओमफ्राय दा टाइमा जाबाय 3:47 बेलासि खाबाय लामाया लाजाला नै बेजों गुजोबबाय बेजोंल' नङा ओरै माने काजलगावजोंबो आरो ओरै सामथाइबारिजों दावखोनाय माने जोंनि साइडआव फारसेथिं मोजां जाबा फारसेथिं गाज्रि जायो आरो जेब्लाबो बिदिनो जै फारसेथिं मोजां जाबाय जेनेबा ओरै दादगारि साइडजों बा जोंनि ओरै सान्तिपुर साइडजों मोजां जायोबा ओरैजाय नै दा गाज्रि जालायबाय सेस गुजोबबाय रिफायरिं नांसिगौ दा बे लामाखौ ओमफ्राय आरो ओरैजाय मोजां जायोबा जोंनि सान्तिपुर साइडजों ओरै दादगारि साइडजों गाज्रि जालायबाय आरो बेबायदि सिस्टेम ओरै दा रुनिखाटा साइडजोंबो एकदम गाज्रि जाजोब्बाय रिफायरिं नांसिगौ गुजोबबाय बेजोंथ' जाला नै एबार देग्लायनि दैज्लाङावनो सेस जागोन बे लामाया नैफोरथ' जाला नै सेस जाजोब्बाय खेबसेनो दालायखौ लागायोबा मोजां आरो जोंथिं बिराद माने बाला अन्थाइनि अभारलडबो गारि माबा सलियो ओमफ्राय ओरै भुटानजोंथ' भुटान बुंनांखाला बांलादेश माबा माबि अभारलड साप्लाय जायोना मालफोरा ओमफ्राय ओरै जोंनि दैलामबारिनिफ्रायबो बल्डार लाङो मायो आरो अनेक गिदिर गिदिर मेचिन बायदिसिना लाबोयो माने इन्टारनेसनेल रड जाबायना बोरैथो बाराबो खालामनो हाया इन्डियान गभर्नमेन्टनिफ्रायनो पारमिसनखा बिजनेसआबोथ' सलिया नङा सलियो ओरै इम्पर्ट एक्सपर्ट GST कास्टम पइन्ट्सनि थाखायनो दंहैयो दादगिरियावहाय मानि थाखायबा बानाया रडफोरखौ बुजिनो मोनला बेलेग बर्डार एरिया साइडजोंथ' जाजोब्बाय ओरै तामुलपुर साइडजों जाबाय ओरै रङियाजों माने भुटान बर्डार दस्राथिं जाजोब्बाय आरो पुनसिलिं जेगावजोंबो जाबाय मोजां गाज्रि नंला खालि बे जोंनिजोंल' थाबथानानै थाबाय गियारनि अइलखौबो एसे चेक खालामनांगोन एसे हार्ड मोनदों आं गियारखौ माने गोरा जादों एसे गियारा दाख्लै बांद्राय बिदि नङामोन खम दंमोनदां बुस्थुआ एसे चेक खालामनो होनोसै दा गियार अइलखौबो मोनखाबाय आं नै बङाइगाव मोनफैबाय ओरै सर्टकाट लाबाय बेंटल गेटजों सिदा फैनानै ससे फैनानै ओरैजों लेफ्ट लाबाय फैनानै दाना लस जाबाय नैबे बुस्थुखौ मोनाखैनो दिनै माने मागोनि बन्द' जाहैदों बन्द' गोजा माबाया स्पेयारफोर फानग्राफ्रा बेबो दखानाबो बन्द'मोन ओमफ्राय मोनसे गारि डिलिभार खालामनोसो माबादों आरो खुलिफैदों होमबाबो दा आं नायहोनायदों फाइनालि फैफिनबाय बेखार जाबाय दिनै गाबोन ट्राइ खालामसै गाबोन जायोना जाया नैबेनो बन्द' नै हारनाम मटरा नैबे माने बियो आंना मेकानिकआ बेलेगनि स्पेयार्सखौ लगाया माने डुप्लिकेट बुस्थुखौ खालि अरिजिनेल लगायो ओमफ्राय मोजांखाबा अरिजिनेल लगायबासो माने लास्टिंबो जायो मागोनि बन्द' गोजा गाइस दिनै सानब्रैनि उनाव ब्लग स्टार्ट खालामफिनबाय फैनाय जायाखै टाइम मोनैखाय ओमफ्राय दिनै नायनोसै बानायलांसै बिसिबां थाङो खरसाया देखायनोसै नोंथांमोननो बन्द' जाबाय थाबाय मागोनि आरो मोनफैबाय जायगाखौहाय नायबोनो रोङासैलै आङो आंना मटरा खुला ना मामोन
नैबेनो बेहाय माबा दङ ट्राफिक पइन्ट मोनसे बिनिफ्राय ओरैजाय लेफ्ट लानांगौ आरो बेमारा नैबावनो जानांगौ टटेल बडि बेयो नै बार हाबलांग्रा एयार फिल्टारनिफ्राय बार हाबलांग्रा बे जाबाय एयार फिल्टारखौ बख'बाय এটা কি কয় হ্যাঁ এটা কি কয় ডিস্ট্রিবিউটর এটা হাওয়া টানে নাকি না এটা কারেন্ট সব কারেন্ট ও ডিস্ট্রিবিউটর মানে টুইনিং এটা করবা গেলে সব ফালে চাবা লাগবো সব বস্তু চাবা লাগবো এটা টোটাল বডিটো খুলিব লাগিব না টোটাল না খুলিম কি করবা লাগে মই খুলিম না दे नै बेनो टोटल बडिया पुरा मैला खुलिबाय साफा खालामना नायसै जि गोसोमखानाय बेनिफ्रायनो थांनानै मैला जाहैनाय बे जमा नैबे प्लाग स्पार प्लाग नैबे निसान XB नै मिक्रा स्टारिं बक्स थांदोंनो 20,000 नैबेनि स्टारिं बक्सआ लाइन थांगासिनो नैबे 10,000 निमोन जाहैदों डुप्लिकेट लाबोदोंमोन मिलाया जाहैदों दा अरिजिनेलखौनो नांगौ बिनिया 20,000 खोनो स्टारिं बक्सआ बिनिया इन्टेरियरखौ देखायनि माबायदि नै निसाना सिङाव स्पेसखौ गिदिरखौनो मोनो बेनो आरोना जोंना मारुति सुजुकिया स्पेयार पार्ट्स नांगौबा बिराद मोजां दामाबो खम बेफोर गारिबा बिराद बारा जोहोलावफोर दा बर' राइडार इउटुब चेनेल दंना राइडारनि फिफा बियो गारि बानायफैदों मारुति 800 कार बे मेकानिकआवनो बानायो सिनायखायोना नोंथांमोनाथ' नायखायोना बिनि भिडिअखौ गियार अइल गोदान सोबाय सार्बो MGP नि अरिजिनेल 80W90 किमान जाय 2 लिटार पुरा जाबो ना 2 लिटार पुरा जाबो दाम किमान 750 টাকা সাপ্পা দেখিছে তে টোটাল বডিটো এটা যদি কাম নকৰে না তো কোনো কথাটো মানে ফেলে দিবা লাগে টোটাল বডিটো এইটা কাম কৰিব নাই বেটা সাপ্পা কৰিছি না এটা কোৱা নাই বিয়ারিংটা যেটা শব্দ শুনা নাই সাউন্ডটা সাউন্ডটা তো একো নাই দিলা ফেলে দিবা লাগে খালি RPM তো আপ ডাউন হৈ আছে না এটো কাৰণে আরে দাদা মই তো এটা তো কি কৰি দিম না এই সাউন্ডাनो বেলেগ जाबाय नै दाना बेखौ सुनानै बरिया जाबाय इहे बेलेग दासो लिमोन लायदों बरिया जाबाय बरिया AC गेस गैयामोन बानाय मा सोहोखानसै 1000 टाका लायनो AC गेसआ बरिया जाखाबाय सावना एबाराव नैबे मोनसे खामानि दंबावो सिलेन्सार पाइपआ गेरगेर गाबगासिनो आरो बेखौ एसे फें होनांगौ नैबे बुस्थुआ नाङो गेरगेरनो AC गेस सोदों नै हाजारसे नांगौ होननायखाय सोहोबाय आं गोलोम बोथोरबो फैखासिगौ ना नै मोनसे गोदान प्रब्लेम ओंखारबावलायबाय दासो ससे थांबायमोन आं बानायखांनानै साउन्ड फैदों ओरै साखाजों लेफ्ट साइडजों ख्रेक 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 नो एना बायनानै दं ना मानो दासो माब्रै बिदि जाबावखो फैनायावबो मोजांमोन टायाराबो जायाखै फाग्लासो बानायनो लाबोनानैसो दा बे साउन्डआ ओंखारलायबाय सिगांथ' बिदि नङामोन एफोरथ' पुरा गोदान जोबनाय एनफोरा स्टार्टिं एनफोरा बे ड्राइ साबा साउन्ड खालामदों ड्राइ साबा पुरा गोदान गोजा आरो नै इफोरो नै गारिया अकेखा नै इफोर गोदान जोब पुरा बुसिंल' लागायनांगौ नै इबो गोदान जोब नै ओमफ्राय बे ड्राइ साबानो हरैनो साउन्ड खालामदों स्टारिं बक्सआथ' गोदान जोबखा ड्राइ साब गोदान होनांबाय नै बेखौ खेंना दोनबाय नै गोदान लागायबाय ओमफ्राय नैबे आर्म्सखौ गोदान होबाय बिसोर बिनि थाखायनो साउन्ड फैदों होनना बुंदों दा गोदान लागायबाय सालायनानै नायनोसैलाय जारला सैदा लांखाबाय बेनो गांबाखा गांबा आरो बे दंबावोसो दाना नै लास्ट मोनसे खामानि दंबावो एलाउटमेन्ट मिलायबावनांगौ नङाबा टायारा जाजोबगोन बेखौ मिलायाबा दा बे माबाखौ खुलिबायना सिगांनि बे ड्राइ साब थाइसाब खुलिजोब्बायना दा नै एलाउटमेन्ट खालामनांसिगोन बावनो सापागुरि खाथियाव बाव खालामबाय ओरै लोगो दंमोन सासे ओमफ्राय बेना फानहरबायनि मेसिना ओंखायनो बाव खालामलांसां फन हरदोंमोन आं दासो 4:38 जाबाय नै टाइमा फाइनालि दासो जोब्बाय खामानिया ओमफ्राय नै दा बेंटल गेट मोनबाय थांगासिनो थांफिनगासिनो न'आव थांसै
6,800 7,000 थांबाय गासै एलार्टमेन्ट लानानै ड्राइ साबानो फुरा दाम लाबायना दिनै 25 तारिख बिराद गोबावनि उनावसो आं बे भिडिअखौ स्टार्ट खालामफिनबाय डाटा बन्द जानानै दंमोन नेट सोलियाखैमोन जोंनियाव बेखायनो आं ससे ब्लगखौ बानायाखै फैबाय थानायावनो एसे दस्रा घटना खोनाबायना आं हरैनिफ्राय उनावसो मिथिबाय बेफोरबायदि घटना जादों होननानै बेनिखायनो आं बे ब्लगखौ कमप्लिटलि बानायाखै दुखु मोननानै दुखुनांथाव घटना जानानै थांबाय ओमफ्राय गारिया एकदम अके जाबाय ओमफ्राय बे फैबाय थानायाव माने बन्दबो जाबाय थादोंमोन एसे आरपिएम आप डाउन जाबावदोंमोन आंलाय सानदोंमोन मा बानायना हरखो होननानै ओमफ्राय मेकानिकफ्रा मोनसे बुस्थुखौ बानायना हरनो रोङाखै ओमफ्राय आं न'आव फैनानै आंनो खुद बानायफैबाय बेखौ नै साउन्डआ बरियाल' जाखाबाय माने नैबे एक्सलिटार केबोलखौ एकदम दिला खालामना हरदों बेखौ ओमफ्राय माने मा होनो एक्सलिटार हगारनानै क्लाच गाबाथाय स्पिड ब्रेकार बायदिसिनायाव बन्द जाबाय थादोंमोन आरो ओमफ्राय बे वायरिं मिस्ट्रिनो नैखौ लगायहोदोंमोन ना पुश बाल्बखौ ब्लु कालारनिखौ ओमफ्राय नैबे लाइटआ माने थारा गनानै थादोंमोन बेखौबो सेस बे बाम्पारखौ खुलिजोबनानै आङो न'आवनो मोनायाव बानायजोब्बाय हारसिंनो ओमफ्राय दा अके जाजोब्बाय आरो एकदम साउन्डफ्रा नै माबायदि मोजां टिउनिं खालामना हरबाय ओमफ्राय आं फैनानै फन खालामहरसिन मानो बन्द जाबाय थायो होननानै होमबाथ' बे टटेल बडिखौ सोलायनांसिगोन गोदान बे जाला होनना बुंदोंमोन ओमफ्राय आंथ' हाब एफा मोजां साउन्ड ओंखारबाय दहायसो माबोरै बिदि जाफैगोन होननानै आङो बेखौ एडजास्ट खालामनो नायदोंमोन आरो दा मोजां जाबाय जेबो डिस्टार्ब गैला सालायनानैबो नायबाय आङो दै गलायबाय नै एकदम गाब्रांबाथाय दै गयो इन्जिन मोजाङा दासो सिखारदों आं मोखांबो सुवाखै एकदम गामि एसे डिउटि थालायलायनाय जादों नेलायनाय जेन'बा ओरै दस्रा साइडजोंथ' नेहैयाखै गावबागाव गामियाव आरो ओरैनो लामा एसे ओरैनो हुसियार थालायदों दा बिदि थानायाबो मोजां दा सिखाव बायदिसिनाबो फैनो हाया दा जाजोब्बाय गारिया ओमफ्राय खरसाया थांबाय आंना 7,000 थांबाय ओमफ्राय बे ड्राइसाबा रिफायरिं जायोमोन आरोना ओमफ्राय आं बे मेकानिकखौ बुंबाय रिफायर खालामनानै लायदो होनना हरबाय दा सोरजों रायलायहरखो डाइरेक्ट कन्टेक्ट खालामनानै अबेबा दाम खमनि बुस्थु लानानै फैबाय फैसा गैया होननायखाय आरोना नङाबा बियो डुप्लिकेट बुस्थु लागायखाया मेकानिकआ चार्जखौ बिराद लायो बियो ओमफ्राय गारिखौ मोजां बानायो आरो दा एमजिपिनि अरिजिनेला 5,000 लायोमोन ओमफ्राय 2500नि माल बियो होमबाबो 2800 लादों बियो 2800 लाबाय आंनाव केरिं चार्ज खालामबाय बानाय जायो ड्राइसाबा अरिजिनेल ड्राइसाबबाना बानाय जायो गुवाहाटिफ्रावथ' एकदम बानायनानै फानजोबो गाज्रि ड्राइसाबफोरखौनो सेकेन्ड हेन्ड फानो गुवाहाटिफ्राव मेल्ला बानायग्रा दङ ओमफ्राय बङाइगावआवबो दं बे रलिं मिलाव हारनाम मटर्सआव बिनि गाहायाव बानायो ड्राइसाबखौ ओमफ्राय दाथ' हारनाम्स मटरा जोंना ओरैबो फैबाय टेनसन गैला बङाइगावआव थांनांला दादगिरियाव खुलिफैबाय हारनाम मटरा मारुतिनि अरिजिनेल स्पेयार पार्टफोरखौ मोनसिगोन आरो सुजुकिनिखौहाय आसा खालामो नोंथांमोनहा बयबो मोजाङैनो दंदां दाथ' दावरावाबो एसे सिरि जाहांनो हमबाय दा ओंख्रि संगासिनो आं नै न'आव दङ ओमफ्राय डिउटियाव थाङैयाबो सप्तासे जाखाबाय बे दावरावनि थाखायनो ओमफ्राय दा समबारफोरनिफ्राय थांफिनसै स्टार्ट खालामसै आरो समबारावबो नै 26 जानुवारि बिसिनियावथ' बन्द मोना जोंहाथ' मानिनांगोन ना जोंहा भारतनि हिसाबै इण्डियानि हिसाबै बेनि थाखायनो गाबोन नायनोसै समबाराव डिउटि थांनाय जागोन ना जाया भिडिअ आपल'ड खालामनोबो आं बेलेग जायगायावसो थांनांगोन बायथ' नेटवर्कनि प्रब्लेम टावारानो मोननो नागिरा हरसे लायो बे भिडिअखौ आपल'ड खालामनांगौबा बिराद जारला आरोना ओमफ्राय दा ओंख्रि संगासिनो मुला आलु लकेल आलु बे भिडिअखौ एसेयावनो फोजोबसै नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामदो आरो सोरनोबा शेयार खालामनोबा माने बेसेबां थाङो खरसा मायो एसे नलेज मोनगोन ना मानसिफ्रा सेकेन्ड हेन्ड गारि लायोबा शेयार खालामनो हागोन बे भिडिअखौ बेयावनो फोजोबबाय दे लोगोफोर जै बर' हारिनि दा नै दादगिरियाव दंफैयो बे एसएसबि केम्प खाथियावनो नै बाहाय टावार दङ 5G नाङो बाहाय बेलाय नैबे टावार दादगिरिनि आन्दाजानो नैबे ओमफ्राय बाहाय दंफैयो आरोना भिडिअ आपल'ड खालामनो आं बे भिडिअखौनो गुसुं दंबावोमोन क्ल'ज खालामनो हायाखै भिडिअखौ दा नैबाव ट्राक पार्किंबो जाबाय नै ओरैनो दोनलाबायो आरो सिगां पार्किं बानायनो नागिरदोंमोन ओमफ्राय पारमिसन मोनाखैनो बेनि थाखाय दा बाव दोननो हायो जेबो नङा